खुलुमबाय आंनि jdboro YouTube चेनेलनिफ्राय आंनि लोगो साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि जिहेतु खुसेर बागान आं एसे खुसेर बागान खालामदों, 1 बिगासो आं खुसेर बागान खालामदों, बेखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनो लादों। अन्नानै नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसे आंनि लोगोफोर नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों, जेनेबा जायफोरा ओरैनो बेबायदि न'आव दङ, साख्रि जीवन जायाखै बा बेबायदि जब मावाखै, नोंथांमोना बेबायदि गावगायनि थांना थानायनि राहा लामा लानो थाखाय बेबायदि माबा मोनसे फिसा खामानि मावनानैबाबो गावगायनि जिउखौ बेबायदि खुंलांनो हायो। नोंथांमोना नायलांदो, आङो गावगायनि खस्थ'नि जुगिदि बेबायदि खुसेर बागान एसे बानायदों, आङो बिगासेसो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ खुसेर बागानाव, खुसेराव आजिखालि नैबे जुगाव ओरैबायसा फैसा दङ, माने कुइन्टेल सिस्टेम जाबाय आरोखि ना, केजि सिस्टेम। बेनिखायनो नोंथांमोनाबो साफ्रोम आंनि अनजानाय लोगोफोर जायफोरानोखि न'आव ओरैनो थायो, बेकार लोंग्लुंनानै जाग्लुंनानै बा गान्जा सोबनानै बा माबा माबि अनेकथा खायसे टाइम पास ओरैनो गावगायखौ माने समखौ ओरैनो हेगारो, नोंथांमोननि थाखाय आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायदों। नोंथांमोनाबो बेबायदि जिखुनु माबा मोनसे गावगायनि लाबालबनि थाखाय नोंथांमोना बेबायदि आबाद मावनानै नोंथांमोना गावगायनि जिउनि राहा लामाखौ खुंनो बेबायदि राहा लामा बानायना लानो हायो। नोंथांमोना आंनि खुसेर बागानखौ नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक एन्ड साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होगोन होननानै आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरबाय। आरो फैबाय थानाय उननि समनि बेबायदि भिडिअफोरखौ नोंथांमोना आंजों लोगोसे सापर्ट होनानै नायलांगोन। बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाबाय। बाय बाय।